मालायफोरासो मालाय गुवाहाटियाव फैनानै दसेनो 10,000 20,000 खामायो। स' मालायनि 10,000 20,000 मोननायखौ जाहाथे लुगैनाङा, मालाया 10,000आनो मोनथों 1 लाखआनो मोनथों। दा माथो गथि जादों, बुजाबाय लाम लाम आरो जिबननि लाइफआबो बरबाद। गावनि बिमा बिफानि मान सनमानखौ फानबाय आरो गावनि लाइफखौबो बरबाद खालामना लाबाय। बे 10,000 20,000खौ जाहाथे नागिरनाङा। नोंसोरो मोजां मानसि आरो गुवाहाटिनि थागिबि मानसि नोंसोरो, नै बिदिखौबो जाहाथे दा लुगै। खुद्रिसारदों आरोना जोंना गुवाहाटियाव थाग्राफोर, जुन्थु बर' आदिम जुगनिफ्रायनो जन्मगत सिगांनिफ्रायनो थागिबि, जिहेथु बिमा बिफा बोराय बुरै लांबाय, बेयावनो जोनोम जानानै बेयावनो हाबा जाबाय। माखासे मानसिफ्रा गाज्रि बेड कमेन्ट हरदों, गुवाहाटियाव थाग्राफ्रा गासैबो फानग्रा गोजा होननायनि थाखाय। माखासे मानसिफ्रा बेड कमेन्ट हरनायनि थाखाय गुवाहाटियाव थाग्राफ्रा गाज्रि खुद्रिसारदों आरोना। नै बेनि थाखाय आङो भिडिअखौ बानायदों, जाहाथे नोंसोरो मोजां मानसि आरो मोजाङैनो था। नैबिदि 10,000 20,000खौ जाहाथे नोंसोरो लब जाया। आरो जायबा बेड कमेन्ट हरदों बिसोरो बुन्थासो होनना बुंनांगोन, माने गासिबो गुवाहाटियाव थाग्राफ्रा नैबेबायदि गासिबो नंजोबा। जोंनि आउटनिफ्राय थांनानै जिहेथु खामानि मावनो थाहैनाय नैबेफोरसो गाज्रि खामानियाव इनभल्भ दंमोन आरो। आरो नैबिदि खामानि मावनो थांखायालै बिसोरो, एक्सट्रा बिसोरना सेपारेट माबा थाखायो, बिदिनो गाइड होग्रा अनार थाखायो। जेरै अनारफोरखौ नाम खारिबा आं दाख्लैबावैसो भिडिअ होदोंमोन, नै बिसोरनि आन्दार सेक्सनाव खामानि मावग्रा मानसिफोर जानो हागौमोन आरो, जेनेबा बिसोरो जिहेथु हमजानाय मानसिफ्रा। स' गाइस, माने गासिबो गुवाहाटियाव थाग्राफ्रा थागिबिफ्रा नैबेबायदि मानसि नङा। आरो नोंथांमोना हयथ' सानै हयै कमेन्ट खालामबा मोजां जायो। नैबिदि लाइननि मानसिफ्रा बिसोरो मोनसे बिजनेसनि थाखायसो थाहैखानाय जायो नैबिदि गुवाहाटियाव, माने खुद्रिसारदों आरोना। ओजों मालाय जुग जुगनिफ्रायनो बिदिनो हा हु गोनांखा मानसिफ्रा नैबेबायदि खामानियाव लिप्त गैया। जोंहा गैया, दाउ अमा फिसियाबानो गैया, मोनजाया। ओमफ्राय बेखौनो मानसिफोरा सोरबा सोरबा कमेन्टआव बुङो गुवाहाटिनि मानसिफोरा गासैबो बिदिनो गाज्रि गोजा, बिदिनो खालामनानै जायो होननानै। नुबाय दा नोंथांमोना खोनाखाबायानो, नैबे साफा सानै रेन्दिफोरनि थाखायनो गुवाहाटियाव गासिबो टटेल बर'फ्रानो थाग्राफ्रानो गासिबो नाम मोनजोब्बाय। ओंखायनो गुवाहाटिनि बर'फोरखौ होनदां, जाहाथे नोंथांमोना नुयोबा नैबेबायदि गाज्रि बेबहार पार्टि खालामनाय आरो सोरजोंबा बिदिनो हारसा बांगालजों नैबिदि कानेक्सन नुयोबा थाव थाव सोबानानै बिमा बिफानो सम जानाय हर, जाहाथे नैबायदि गुवाहाटि बासियाव थाग्रा बर'फ्रा इयुनावबो आरो बदनाम मोनफिना नै बिसोर सानै साथाम फानग्रा साला देहा फानग्रा मानसिफोरनि थाखाय। ओंखायनो सांग्रां जा गुवाहाटियाव थाग्रा मानसिफ्रा, जोंनि बर' जाथिफ्रा नैबेदि गाज्रि आखु नुबानो डाइरेक्ट हमनानै जोंनि ex-NDFB मानाव गिदिर बिदा आदामोननो जाहाथे गथायना हरो आरो हमनानै पुलिस बिफाननो गथायना हो, जाहाथे गाज्रि खामानियाव लिप्त जानाय जरित गोनां नुबानो नोंथांमोना जाहाथे बिथांमोनखौ हमनानै गथायना होयो आरो। स' मा खुद्रिसारदों नोंथांमोना हयथ' खोनासंलांबाय थादो, बिनानावा मा फोरमायदों। नुदों नोंसोरो नै उन्दैनिफ्रायनो नै बुरिलायलांसिगोन, फिसा सासे मोनलायलांबाय। बेबायदि मावग्रा मोनबा देहा मोदोम सिंसा गासिबो खर' मोदोम टेटु टेटु जाजोबसिगौमोन, बिखा थाफ्लि गासैयावबो आखाइ आथिं। दा ओरैनो मिसा मिसि सानै साथामनि थाखायनो जोङो बदनाम मोनलाबायनांगौ जादों। एसे कमेन्ट खालामग्राफोराबो सानै हयै बुंनांगौ, ओरैनो जों लकेलफोरखौ ओरैनो बदनाम होलाबायो। गामिनिफ्राय फैयै फैयै इदि गुवाहाटियाव बदनाम खालामनोसै, ओमफ्राय नै जोंहासो बदनाम जानोसै नै गुवाहाटियाव थाग्राफ्रा गासैबो इदिनो गोजा होननानै बाजारिफ्रा फैबा फैनानै फरायनो होनना फैना थाफैनोसै, ओमफ्राय बिसोरो मा मा खालामफैनोसै, ओमफ्राय जोंहासो दाय जानोसै। जों गाज्रि मोनबा बेबायदि थागौमोन दा। नै खानायफोरखौ नैसिम नैसिम लानानै। मोदोम गंसे टेटु बनायसिगौमोन, खानाय जाथिथि लासिगौमोन। बेनिखायनो बेबायदि बाथ्रा बुंनाङाब्रा, एसे सानै हयै बुंनांगौ बाथ्राफोरखौ। सासे सानैनि थाखाय जा गासिबो जायगाखौनो बदनाम खालामजोबो, गुवाहाटियाव थाग्राफ्रा गाज्रि होनना बुंजोबो। जाय गाज्रिया गाज्रिखा, ओरैनो जायगा बदनाम खालामनाय जायो। जोंलाय माथो उन्दैनिफ्राय नै देरलायलांबाय, बिदि गैयाथ'। स' लोगोफोर, गासैबो खोनाजोब्बाय, खोनासंजोब्बाय आरो गोसोखौबो आं मोजां मोनबाय। गासैबो एखे नङा, गुवाहाटियाव थाग्राफ्रा जुन्थु सिगांनिफ्रायनो थागिबि नै इसोरसो बिदि नङा। जोंनि बेलेग गुबुन गुबुन जायगानिफ्राय खामानि मावनो थाहैनाय नै बिसोरसो गुवाहाटि जायगाखौ रेकर्ड लाबोदों आरोना। स' गाइस, दिनैनि ब्लगखौ आङो नै बिसिमावनो दोनथ'नाय जाबाय। जै हिन्द, जै भारत, बन्दे मातरम, जै बर' हारिनि। बाय बाय।